हेलौ गुड मर्निं आं लाव नागिरदोंलै र' नै थाइसे मोनदों लावानो नागिरनांगौसोलै आंना माबायदि जागोन देग्लायनि लाव फिथाइयानो बोरैबासो थाइसे दोनबाय र' लाव खादो र' लोगोफोर मोनबायलै नै न'आव लांना दोनहैनोसै नै लावानो थायाखैलै आंना देग्लाय लोगोफोर नागिरनोसो गोनां जादों नै दंफाङानो बांद्राय जाबाय नामाथाय थाइसे मोनलायबाय र' बेयाव थाइसेलाय आरो बेहा थाइसे आरो बेहा आरो बे हामासोलै गाज्रिसो नोगोद हाग्राबो दं एसे लोगोफोरनि लाव फिथाइखौनो नुवालै आंना मा जाबावगोनथाय देग्लाय मावनोबो रोङा माबायदि बमबा जागोन भेजालसो हासारबो होनाय जाया नालाय ओंखायनो थायनायाबो खम नागिरसो खानो गोनां आंनि लाव एबा जोगोनारा माबोरै जागोन नैबेयाव थाइसेलाय मोजां जागोन ना गाज्रि जागोनब्रा बेफोर लावजोंलाय थेवबो लांना दोनैसै न'आवहाय सेवबा सेवबाय सेवाबा गैया दाथ' मोजां नोगोद मोजां जागोन बेयो जानायाव हारसिंनि आरामसे बोथिसे सिङाव थाइसेबाव हनै नैया बा गोराथार माथो जोगोनार नों आंनि जिउ नों मानो एसेबां खम थायखो आं मिथिरोंला एसेबां खमजों माबोरै जागोन आंनि जोगोनार जिउ खुंनायाव जानाय आदारखौ नों नांगौ बायदि होनो हायासै आंनि उदैखौ सुफुंनो हायाखै नों जोगोनार आंनि जिउनि सुखु नोङो जोगोनार नों आंखौ एसेल' नायबाय नों मानो एसेबां खम फिसा खांखो एबार खेबसेयाव थांनाय बोसोरावथ' एसे मोजाङैनो फिसाखौ खांदोंमोन आंनिसो गोरोन्थि जाबाय
नोंनो आं नांगौ रोखोमनि आदारखौनो होनो हायासै, ओंखायनो नोङो एसे दुखु थाबाय नङा होमबा जोगोनार? नंगौ स्वामि, नोंनि बुंनायाबो गोरोन्थि नङा। आरो दंफाङाबो एसे बारा जाबाय, ओंखायनो जागाया खम जाबाय, ओंखायनो आंबो माने आंनि नांगौ रोखोम मोनजानो गोनांखौ मोनजानो हायाखै। जोगोनारा बिदि बुंबाय आरो आंखौ। दे होमबाबो दाबोथ' आं नोंनो थाइफा थाइनै जाहोगोन ना। आंबो सानबाय, नंगौ जाहोआ नङा, जाहोदों। आरो इसेबां जाहोनानै माथो नांबावगौ बिदि सानलायलांबाय आंबो। ओंखायनो दा फैगोन बोसोराव एसे मोजाङैनो होगोन दे साननानै दं आरो। ओइ नंखायलै नोंनिया, जाम्बा सियान खामानि माव बिदि होनबाय आंखौ जोगोनारा। दे जागोन दे, नों जा बुङो बेखौनो मावगोन आं बुंबाय। नै जाम्बा नोङो, आंखौ बेखिनिखौनो गायामोनबा मोनजानाय नङामोन नोङो आंखौ, बिदि होनबाय आरो जोगोनारा। मा जाबावगोन? आयु आयु सेफायनोबो हाया माथो नोंखौलाय। जाबाय दा।